खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 23 फेब्रुवारि 2023 बाराय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिथाव बाथाव जाथाया सोराङाव फैदों। जरहाट डिस्ट्रिक्टनि टियकआव सासे सुबुङा सोरबा सासे सुबुंनि खर' बाहागोखौ दानस'नानै गोसोम गाबनि फरायसालियाव लांग्रा बेगआव खर' बाहागोखौ सोनानै पुलिसफोरनो थांदों आरो खर' बाहागोखौ पुलिसफोरनो देखायदों। नाथाय बे बुथारजानाय मानसिया सोरमोन, बबेनिमोन, बेनि मुंखौ दायनिगिरिया खोन्थानाय जायाखै। नाथाय दानस'ग्रा सुबुंनि मुङा जाबाय लहित गगৈ। उनाव पुलिसआ लहित गगैखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनाय जादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गले गले गावनि फिसायखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैगासिनो दङ। बेबायदिनो आसामनि सिलचराव सासे 24 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि असे फिसायखौ खेमसिजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय पारमिन उद्दिन लास्कार आरो बुथारग्रा दायनिगिरि दुथां बिसिनि मुङा जाबाय माफि बेगम। नाथाय माफि बेगमा गावनि असे फिसायखौ मानि जाहोनाव बुथारखो, सोरनि थाखाय बुथारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। उनाव गासैबो जाथायखौ सिलचर पुलिसआ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै दायनिगिरि माफि बेगमखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमखिखांदों। सिगुन दाउफोर थैदों। माजुलि डिस्ट्रिक्टनि बागर गामियाव मा 7 सिगुन दाउफोरखौ थर गैयै जाना थानाय थासारियाव बोखांनो हादों आरो मा 7 सिगुन दाउफोरनि गेजेराव मा 7 दाउआ थैखानायमोन। बे समाव थैनाय दाउफोरखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जाबाय आरो पस्टमर्टेमनि रिपर्टनि उनावसो बेफोर सिगुन दाउफोरा मानो थैखो, माबोरै थैखो बेखौ मिथिसिगोन होननानै फोरमायनाय जादों। नाथाय बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे आइजोआ गोब्राब जोखोम जादों। आसामनि नलबारियाव सासे आइजोआ स्कुटिजों थांबाय थानाय समाव हरखाबै गंसे डाम्पार गारिजों सौग्रावनानै जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जादों आरो बे जाथाया नलबारिनि हरि मन्दिर साखाथियाव जादोंमोन। जोखोम जानाय आइजोनि मुङा जाबाय आजिजा बेगम। बे समाव आजिजा बेगमखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।